थागोन नोंनि आंनि गोथार फिसालाया फैसा लानानै थांगासिनो आरोना नै लामायावनो लाखिबाय आरो लोगोफोर Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर बेनिफ्राय आङो दायो सानसेनि संनो थाखाय लाहार फाहार खालामलायबाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दिनैनि भिडिअखौ माबायदि जायो ओमफ्राय नायनोसै आङो नोंथांमोनजों मा मा शेयार खालामनो हायो मा मा शेयार खालामनो हाया बिदिबा आङो दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर नाखौ हालदै ओमफ्राय संख्रि लगायनानै लाखाबाय आरोना माने दहायो लामायाव लाखिदोंमोन बाजाराव थांनो सोलाबाखै आरोना लोगोफोर ओंखायनो लामायाव माने होफैदोंमोन नालाय लोगोफोर बिदि फानफैयो आरोना जे ओरैहाय ओमफ्राय बेखौनो लाखिदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दायो नै बेखौनो माबा संनोसै आरोना रेडि सुनानै लाखाबाय लोगोफोर नै मैथा सायनो नागिरदों आरोना दायो नाजों जानो आरोना नायाव होनोसै नाखौ एवनोसै आरोना नै ओमफ्राय नै थाव होबाय दायो ओमफ्राय नै नाया एसे बुरजा नालाय ओमफ्राय माखासे दोननोसै आरो लोगोफोर माखासे माने फ्राय दोननोसै आरो ओमफ्राय माखासेखौ मैथा होगोन आरोना लोगोफोर एवगासिनो आरोना लोगोफोर नाखौ दायो लोगोफोरनो नाखौ एवखांबाय बेनिफ्राय नैबेखौ फ्राय जानो दोननोसै आरो ओमफ्राय नैबेखौ मैथायाव होनोसै ओमफ्राय दायो सामब्रामबो हाना लाखाबाय आरोना एबार संनोसै आरो लोगोफोर नै ना एवनायावनो थाव दंमोन नालाय ओमफ्राय सामब्राम हरबाय आरोना बेयावनो नै सामब्राम गुफुर एरि हरलायबाय आरोना लोगोफोर नै आङो दै होबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो नाखौ एसे आराम गोदौ होनायनि उनावसो आङो मैथाखौ होगोन आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै जि मोजां गोदौगासिनो आरोना दायो बेनिफ्राय आङो नै मैथा होनोसै आरोना नै मैथाखौ होनानै लानोसै आरोना दायो मोजां गोदौबाय नै लोगोफोर एबार आङो मैथाखौ होनोसै आरो टेस्टि जानोसैलाय आरो लोगोफोर मैथाजों ना आइ लाइना थांना होबाय आं लाइन होदोंमोन आरो सारायासो ओमफ्राय नै लोगोफोर होनाय लोगो लोगोनो मैथाया रबजोबखाबाय आरोना नै ओमफ्राय होनाय लोगो लोगोनो आसेस मैथाया आराम रबजोब्बाय आरोना नै लोगोफोर लाइन थांना होबाय ओमफ्राय खोमसि नुलायबाय आरोना एसे नै लोगोफोर नाजों मैथा संनाया मोनबाय आरोना नै जा गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर जा गोथाव मोनबाय आरोना लोगोफोरनो सोर गोथाव मोनो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलायदो